गिबियावनो खुलुमबाय। दिनैनि बे जोंनि मालि बिथायाव मान होनो गोनां NDFB फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ COVID-19 पजिटिभ रिजाल्ट मोननायखौ सानथामसो सिगांनिफ्राय जोङो मोनथिनो हादों। बेखौनो लानानै दिनै जोंनि बे नियारेस्ट भुटान बर्डार मालि बिथा ओनसोलनि एबा चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बे मालि बिथा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ होसोबोनानै दिनै जोंनि मानगोनां एनि भइस इन्डिया PN रादाब बिथांमोना सफैनो हादों। बेनिखायनो आङो बिथांमोनखौ रायजोनि जानानै गोसो गोरबो इसिंजों गिबियाव साबायखर बावग्रोनो थाबाय। दिनैनि दिनाव जोंनि मानगोनां NDFB फाउन्डार रन्जन दैमारि सारा COVID-19 जों भुगिनांनाया जों बर' जाथिनि थाखाय दुर्भाग्यजनक। आङो दिनै एबा जोंनि ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा सानदों जे बिथाङा दिनैसिमबो जेलाव थानांनायाव BTRआ ओंथि गैया। BTRनि ओंथिया मोनसे जोंनि बर' जाथिनि थाखाय पिस एकर्डमोन। पिस एकर्ड सिगनेटरि बिथाङा आरोबाव दिनै जेलाव थाबावनांनायनि थाखाय आङो ओनसोलनि रायजो राजानि जानानै दुखु फोरमायबाय आरो लोगोसेयै मानगोनां रन्जन दैमारि सारनि थाखाय आङो गोथां इसोरनियाव आर'ज गाबदों जाहाथे बिथाङा गोख्रैनो बे कर'ना पजिटिभ रिजाल्टनिफ्राय एबा बे सैनांनायनिफ्राय बारग'नो हायो आरो बिथांजों लोगोसेयै गोबां NDFB केडार बिथांमोना कर'ना पजिटिभ दिनै जानानै एबा सैनांनानै दङ। जाहाथे बिथांमोनाबो बे सैनांनायनिफ्राय बारग'नो हायो आरो लोगोसेयै आसामनि कृषक मुक्ति संग्राम समितिनि आफादगिरि अकुल गगৈ बिथाङाबो एखे कर'ना पजिटिभ आरो गुबुन बेमारजों सैनांदों। बे सैनांनायाव जाहाथे गासैबो जेलाव थानाय साफ्रोम कर'ना पजिटिभ मोननाय बिथांमोनखौ आसाम सरकार भारत सरकारा नांगौ रोखोमनि ट्रिटमेन्टनि बेबस्थाखौ खालामो आरो गोख्रैनो फाहामनायनि बेबस्थाखौ लायो। बेखिनिखौ आङो जोंनि आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव खर' गंग्लायै खावलायहरनाय थाबाय आरो बिथांमोनखौ गोख्रैनो मोजां ट्रिटमेन्ट होनानै फाहामथारनांगौ बेखौ आङो नारसिननानै रायजोनि जानानै खावलायहरबावनाय थाबाय। आरो बे बेलायाव आङो जोंनि मालि बिथा ओनसोलनि जानानै जिथुनाखि जोङो मेडियायाव बुंनो सुबिदा मोननायनि थाखाय आङो मोनसे खोथाखौ बुंनो हास्थायदों। थांनाय 2016 29 जुलाइआव जोंनि मालि बिथायाव मोनसे गिथाव बाथाव भुटाननिफ्राय दैया हाबसननानै गोबां जोंनि ओनसोलाव न' बां मोसौ मोसा माइ गुबुन रोखोमनि दाउ अमा बोरमा आरो गोबां बे ओनसोलनि हाफोरखौ खुरखानायाव जोंहा गोबां खहा जादोंमोन। दिनैबो बे 2020 सनावबो एखे महरावनो दङ। बियो दैया आरोबाव हाबफिननो नागिरदों। बेयाव जोंनि इन्डियानि जानानै थेनो नागिरब्लाबो जोङो थेहैनो हाया। भुटान गभर्नमेन्टआ जोंनो पारमिसन होआ। दा बेनिखायनो बे जोंनि मालि बिथाजों भुटाननिफ्राय आरोबाव बै समनि बायदि हाबसननो नागिरनाय दै होबथानायाव जाहाथे जोंनि BTC गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट भारत गभर्नमेन्टआ भुटानाव थांनानै खामानि मावनायनि राहा लामा एबा जोंनि बे दै होबथानायखौ खालामनानै होयो। बेखिनिखौबो आङो जोंनि सरकारनिसिम खावलायहरनाय थाबाय। रन्जन दैमारि बिथाङा जेलाव हाबफिननो मोनैनि बेलायाव नोंथांमोना राजनितिक षड़यन्त्र दं होननानै सानो नामा? बिथांनि जेलाव हाबसननांनायाव राजनितिक षड़यन्त्र दं होननानै आङो दिनैहाय एसे गोथौ आङो सानाखै। जायखिजाया बिथांनि जेलनिफ्राय गोख्रै गनांगौ। बे गनांगौनि थाखाय जोंनि राजनितिक हान्जाफ्रा खामानि मावनांगौ। बेखौसो आङो जोंनि राजनितिक मोनफ्रोम हान्जाफोरनिसिम खावलायनाय जायो। आरो नोंथांमोननि ओनसोलाव मा समस्या दं? जोंनि ओनसोलाव समस्याया थांनाय BTC एकर्ड 2003 नि सिगां गोबां दङमोन। जोङो मोनफ्रोम मालि बिथायाव
31 भिलेज दङ। बे भिलेजनि अर्थात गामिनि मानसिफोरा बे दैज्लां समाव आथिङाव सेन्देल गाननानै फैनो हायामोन। मटर साइकेल जोंनि ओनसोलाव गंसेबो गैयामोन। बेनिफ्राय साइकेल गंसे दिहुननांगौब्ला गावनि न'निफ्राय फाफ्लियाव बाननानै जोङो ओंखारनांगौ जायोमोन। किन्तु दिनैनि समाव एसेब्लाबो जोङो एसे बिटिसि एकर्डनि उनाव मोजां रोखोमै सेन्देल जुथा गाननानै कयेकथा गामिफोरा ओंखारनो हानाय परिबेसा एसे जागायदों। हमनानै ला एसेब्लाबो जोंनि ओनसोलाव जौगानायखौ जोङो मोननो हादों। नमस्कार, म चिराङ जिल्ला मालबिटा प्राइमेरीको साधारण सम्पादक भएर आज यहाँ उपस्थित इसान न्यूज, पिएन रादाब, माई रादाब, NE8, भोइस इन्डिया वेलकम गर्छु। र हामीले सुन्न पाए बमोजिम सर रञ्जन दैमारी कोभिड पोजिटिभमा भोग्नु भएको छ। उहाँलाई जाते छिट्टै नै सरकारले राम्रोसँग ट्रिटमेन्ट गरोस् र कृषक नेता अखिल गगैलाई पनि कोरोना पोजिटिभ भएको सुन्दैछु। त्यसको लागि पनि सरकारले छिटोभन्दा छिटो राम्रो ट्रिटमेन्ट गरेर उहाँलाई मुक्ति दियोस् र NDAP फाउन्डर सर रञ्जन दैमारीलाई सेन्ट्रल जेलबाट छिटै नै रिहा गरियोस् भनेर म मालीबिटा गोर्खा समाज तथा मालीबिटा प्राइमेरी BPF सेक्रेटरी भएर सरकारलाई अनुरोध गर्दछु। धन्यवाद। र हाम्रो यो उत्तर भेगको मालीबिटा VCDC तथा आनन्दबेतिनी VCDC मा बङाइगाउँदेखि लिएर मालीबिटासम्म 40-45 किलोमिटरको बाटो कोइलामेलादेखि लिएर मालीबिटासम्म एकैचोटि बिग्रेर शेष भएको छ। गाडीहरू कुद्न एकदम असमर्थ भएको छ। बिमारीहरू लान सकिएको छैन र हिजो अस्ति बानपानीमा लाङ्खार ब्रिज एकपट्टिको टोटली भत्काएर लगिसकेको छ। सरकार तथा राज्यपाललाई अनुरोध गर्छु जाते त्यो ब्रिज छिटोभन्दा छिटो बनाओस्। नभए हाम्रो दुईटा VCDC को लगभग 65 वटा गाउँको मान्छेहरू अहिले कम्युनिकेसन टोटली बन्द भएर बसेको छ। यहाँ कोही दुःखद बिमार आजार भयो भने वा कुनै एक्सिडेन्ट भयो भने हस्पिटल लान कुनै मौकै छैन र सरकार तथा राज्यपाल महोदयलाई अनुरोध गर्छु जाते यो कामहरू झट्टै नै गरोस्। धन्यवाद। आंनि मुङा हरि बसुमतारी। दिनै आङो मालीबिटानि एरियानि मानसि जानानै दिनै फंनैसो बुंनो मोननायखाय आङो गोजोननाय मोनदों। जायहतु आङो बेखौल' बुंनो सानदों जे मोनब्रै दिनै मिडिया जोंनि आंनि मोखाङाव दंफैयो। दा बिनि बिसय आङो बुंनो सानदों जे जिहेतु जोंहा फाउन्डार रञ्जन दैमारी हयथ' गभर्नमेन्टआ फोथायनाय दंना गैया बिथाङा दे सासे फाउन्डारि मोनसे NDAPनि लिडार आरो बेखौ जोङो दाख्लैसो पिस एकर्ड जाखांनानै बिथाङा दा एकर्ड जाब्लाबो गावनि बिसि फिसा दाफा दाफा जानानै दङ। हयथ' गभर्नमेन्टआ बे पिस एग्रिमेन्टआव बा बबे मोनफ्रोमबो दफायाव जोङो नुनो मोनाखै जे NDAP जे जेलाव थानायफोरनि राहा लामा होगोन होननानै। दा जायफ्रानाखि बेखौ हाग्रायाव थायाबालानो जे मोजां जायगायावनो थानानै जे एकर्ड खालामदों आं बिथांमोनखौ एसे बुंनो सानदों जे जायहतु बे BTR सक्तिखौ लाबोनानै बिथाङा जेलनिफ्राय ओंखारनानै गावनि बिसि फिसाफोरखौ जोथोनै नागिरनानै दाबो जायगा दाबसेयाव थानो मोना बिनि खारनखौ आं सरकारनिसिम सिन्था खालामनानै बुंनो गोनां जादों। बियो रञ्जन दैमारी सारनि सायाव जे सरकारा फोथायनाय दंना गैया बे जोंनि बर' ओनसोलाव थाफिनगोन ना खारफिनगोन बिदि सन्देह दं नामा आं बिदि सानदों। दा बेनिखायनो आं खावलायनाया बेनो जे सरकारनि सायाव जिहेतु बे दा बेमार गोदान बे बेमार गोदाना बिथांनाव जादों होनदों। बे बेमार गोदाननिफ्राय जेन आरायग' जानानै हयथ' जेलनिफ्राय फ्रि जायो। आं मोनसेल' आङो सानदों जे बे लिडारा गोबां लिडार जानानै थांबाय। बे साब्रै साबासिम लिडारसो बारायलांगासिनो दं। नाथाय जोङो फुराना
फाउन्डेसन लिडारनिफ्राय जोङो सुबिदा उसुबिदा दाबो गोदै गोखा जोङो जेबो मोनाखै। दा बिनिखायनो आङो सानदों जे रन्जन दैमारिया बेमारनिफ्राय आरायग' जायोब्ला बे प्रटेक एनडिएफबि साबसे दं बिथांजों थाफानाय जे गनांगौ। आरो जों खोनानो मोन्दों जे बेनिफ्राय खमसिन दुरबलसिन जोंनि एरियायाव जायाखै, गुबुन गुबुन जायगायावहाय बे महामारि बेमारखौ मोननायजों लोगोसे बबेबा बबेबा जेलनिफ्राय फ्रि जानायखौ जों खोनानो मोन्दों निउसाव मिडियायाव। नाथाय जोंनि आसामावहाय दिनै जोंनि बर'ल' नङा सरकारनिफ्राय एसे बिरोधि बुंग्रा जेरै उकिल गगैमोन बिथांमोना सरकारनि बिरोधि बुंबाय थादोंमोन। नाथाय सरकारा एसे उसुबिदा मावनाय बा उसुबिदा नुहुरनायावहाय उकिल गगैयाबो बुंबाय थानायावहाय दा बेखौबो बिथांखौ ओरैनो सारा सास्ति जेलाव दोनदों। बिथांखौबो फ्रि खालामनांगौ। आरो ओनसोलनि जिहेतु रायजो राजाजों गोरोबलायनानै गभर्नमेन्टनि जानाय जायैफोरखौबो नोजोर बोनानै बिथाङाबो बुंनो मोननांगौ। हाराहास्ति बिथांखौबो जेन जेलाव दोनबाय थाया आङो बेखौनो खावलायदों। जिहेतु जोंनि जेसेबांनाखि एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सनजों ज' जानानै जिहेतु जेन दानि बे बेमारनिफ्राय बारग'नानै ज' जानानै हयथ' नैबे इलेक्सन बायखांनानै जेन बयबो गोरोबलायो आरो बे रन्जन दैमारिनि न'खरनि मानसिफ्राबो जेन ज'नो थानानै न'आव जोंनि बे बिटिसि एरियायावहाय थानो मोनो।